खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ मिरु एबसुनि 53थि जथुम्माया दिनै नैथि सान बिदिशायाव थाबैनो 700 किल'मिटार लामाखौ पाक्का खालामसिगोन गहपुर हालामा बिटिआर सोसनजानायनि लामायाव बुंदों जयन्त बसुमतारी 5 फेब्रुवारि खालि 35,000 फोरोंगिरिफोरनि थिसनथाइ होगोन एनआरसिनिफ्राय मुं दाननो कर्डिनेटरा बिथोन होनायनि सायाव जाहोन खिन्थानो जौसिन बिजिरसालिनि बिथोन आसामजों लोगोसे दरबार रायजोआव मिरु सोरखारा दै बानानि अनसुंथाइ फोसावबाय गहपुराव दिनै खेबसेनो 150 सा हौवा हिन्जावा जुलि जादों जम्मु एन्ड काश्मीराव भारतनि रैखाथि बिफानजों 3 उदखारिफोरनि जिउ खहा एन्जियोप्लास्टिनि उनाव सौरभ गांगुलीनि देहाया दिदोमाव फैबाय बलिउडनि मुंदांखा महरगिरि आरो मेथाइ रोजाबगिरि श्रुति हासानआ गुवाहाटीनि शान्तानु हाजरिकाजों डेटिं खालामदों दानिया आबुं रादाब दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरसालिया जथुम्माया दिनै नैथि सान बिश्वनाथ जिल्ला गहपुर हालामनि बेन्दोङाव थानाय बरफुखुरी मुंख्लं फोथाराव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्माया मैयानिफ्राय जागायदों दिनैनि हाबाफारि बादियै फुंबिलियावनो आरज मेथाइ रोजाबो आरो आफादगिरि दिपेन बर'आ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो बबेखानि मिरु एबसुनि 52थि बोसोरसालिया जथुम्मानि नैथि सानाव दिनै सोलोंथाइ बिथिं आरो लाइमोन सांग्रांथिनि बागै गेबेङै सावरायनाय जायो होननानै मिथिनो हादों बिटिसि बिसायख'थिनि समाव रायजो राजाफोरनो खोथा होनाय बादियै आसामनि राङारि सावस्रि सोलोंथाइ आरो पिडब्लिउडि बिफाननि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाक्सा जिल्लायाव गुबुन गुबुन मावथांखिफोर बेखेवदों आरो अन्थाइ खुन्थिया गायसनदों मिथिनो हानाय बादिब्ला मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया गिबियाव तामुलपुर महकुमानि कुमारिघाटायाव सोरखारि मडेल कलेज अन्थाइ खुन्थिया गायसनो बेनि उनाव बाग्लादिया दैमानि सायाव दालां आरो तामुलपुर उदालगुरि फोनांजाबनाय लामानि अन्थाइ खुन्थिया गायसनो मख'नो गोनांदि बिटिसि खुंथायनि सोरखारा 500 कोटी रां सेंसन खालामबाय होननानै मख'नायजों लोगोसे साननैसोनि गेजेरावनो बिटिसिआव खमैबो 700 किल'मिटार गोलाव लामाखौ पाक्का खालामनाय जागोन होननानैबो मन्थ्रि हेमन्तआ फोसावदों बेजों लोगोसेनो बिटिआरनि दरथाम जिल्लायाव सोरखारि फरायसालिमानि खामानिखौ जागायबाय होननानैबो हेमन्त बिश्व शर्माया बुंदों बिश्वनाथ जिल्लानि गहपुर हालामा बिटिआरआव हाबनायनि लामायाव गहपुराव खुंनाय मिरु एबसुनि 53थि बोसोरसालिया जथुम्मायाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों एबसुनि लेङाइ आफादगिरि आरो बिटिआरआव गामि दानख'नाय आरो सोनाय कमिसननि सोद्रोमा जयन्त बसुमतारीया मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि दफा बादियै बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय आरो गामि सोनायनि थाखाय आर'जलाइ गथायनायनि जोबथा खालारा थांनाय 25 जानुवारि खालि जोबनानै थांबाय बावैसो साननि गेजेरावनो गामि दानख'नाय आरो सोनाय खामानिया जागायसिगोन जयन्त बसुमतारीया फोरमायनाय बादिब्ला बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय आरो सोनायनि बागै बे समाव खामानि सोलिगासिनो दङ बेनि बागै फैगौ 6 फेब्रुवारि खालि सोरखारजों दानानै होजानाय कमिसननि सायाव जथुम दङ बबेखानि बे जथुमाव बिटिआरनिफ्राय गामि दानख'नाय एबा सोसननाय खामानिखौ माबोरै दैदेनगोन आरो मावफुंगोन बेनि बागै गेबेङै सावरायनाय जागोन होननानैबो जयन्त बसुमतारीया बुंदों आसाम सोरखारा फैगौ 5 फेब्रुवारि खालि आरोबाव 35,000 फोरोंगिरिफोरनो गोदानै थिसनथाइ होगोन आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया सानसे बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लायाव बानजायनाय हाबाफारिफोराव बाहागो लानानै आसामनि फोरोंगिरि समाजनि थाखाय बे मोजां खौरांखौ फोसावदों मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बादिब्ला 5 फेब्रुवारि खालि आसामनि फोरोंगिरिफोरा गोदान जिउ मोनगोन 15,000 भेन्सार फोरोंगिरिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै थिसनलाइ होगोन बेजों लोगोसेनो गुबुन 15,000 टेट फोरोंगिरिफोरनोबो थिसनलाइ होगोन बबेखानि आसाम सोरखारा बे खेबनि प्रभिन्सियेलाइज खालामनो गोनां फारिलाइयाव थिसनजायै बिटिआर ओनसोलनि स्कुल कलेजफोरखौबो जोबोर थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामनाय जागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों भारत हादरनि जौसिन बिजिरसालिया शुक्रबारखालि आसाम एनआरसिनि कर्डिनेटर हितेश देब शर्माखौ जाहोन खिन्थानो बिथोन होदों एनआरसिनिफ्राय मुं दाननो बिथोन होनायनि सायाव जाहोन खिन्थानो जौसिन बिजिरसालिया बिथोन होदों सीजे शरद अरविन्द बदे दैदेननाय बिजिरगिरिफोरनि मोनसे बेन्चआ बे बिथोनखौ होदों सुलुङाव मिथिनो हानाय बादिब्ला एनआरसिनिफ्राय सन्देह गोनां सुबुंफोरनि मुंखौ दाननो थाखाय आसाम रायजोआरि कर्डिनेटर हितेश देब शर्माया जिल्ला बेंगिरि आरो
DRCRखौ निजायै बिथोन होनायनि सायाव जाहोन फोरमायथिनो थाखाय जौसिन बिजिरसालिया मैया बिथोन होदों। निजायै NRCनिफ्राय मुं दाननो बिथोन होनायनि हेंथायै जामियात उलेमा हिन्दआ लिरनाय आर'जलाइ होनायनि सायाव राय होनानै जौसिन बिजिरसालिया बे बिथोनखौ होदों। मख'नो गोनांदि आबुं NRC फारिलाइयाव मुं फैनायनि उनावबो सन्देह गोनां सुबुंफोरखौ फिन नायबिजिरनानै मुं दाननो थाखाय बिथोन होदोंमोन हितेश देब शर्माया। सोलिफु 2021 मायथाइयाव आसामाव खुंफुंजानो गोनां बिधानसभा बिसायख'थिनि सिगां मिरु सोरखारा गेदेर अनसुंथाइ हरदों। मोनसे गोजौ थाखोनि कमिटिजों जथुम्मा सावरायनायनि उनाव मिरु नखर मन्त्रि अमित शाहया आसामजों लोगोसे दरबा रायजोनि थाखाय दैबानानि अनसुंथाइ फोसावहरदों। रिपर्टनि बादिब्ला आसामजों लोगोसे दरबा रायजोआव दैबानानि अनसुंथाइ महरै अमित शाहया 1751.5 कौटि रां गनायथि होबाय। मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव गिख्रंथाव दैबाना आरो दैमा रुगुं खुरख'लांजानाय आसाम, अरुणाचल प्रदेश, उरिष्या, तेलेंगाना आरो उत्तर प्रदेशआ मैया मिरु नखर मन्त्रि अमित शाहया फोसावनाय राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला मिरु सोरखारा फोसावनाय दोहोनि गेजेराव आसामा 437.15 कौटि रांखौ मोननो हागोन। बेनिनो अरुणाचल प्रदेशआ 75.86 कौटि, उरिष्याया 320.92 कौटि, तेलेंगानाया 245.92 कौटि आरो उत्तर प्रदेशआ 386.6 कौटि रां मोननो हागोन। गहपुरनि दब्लागड़आव दिनै गोजोन थासारि आरो बयनिबो मोखाङाव मिनि खुसि रंजानायखौ नुनो मोन्दों। 150 सा सेंग्रा सिख्लाफोरखौ दिनै मोनसे जायगायावनो जुलि होनायखौ लानानै गहपुरनि दब्लागड़आव बे थासारिया सोमजिदों। सुलुङाव मिथिनो हानाय बादिब्ला गहपुरनि विजय महन्त मुंनि सासे समाज सिबियारिया ओनसोलनि जुलि लानायनि सम जानाय राङारि लोरबां 150 सा सेंग्रा सिख्लाफोरखौ गावनि पकेटनि रांजों खनसेयैनो जुलि खालामना होदों आरो समाजारि जिउखौ जगायना होदों। मख'नो गोनांदि दब्लागड़नि भबानी मन्दिराव बे जुलिखौ खुंनाय जादों आरो बे जुलिया दिनै ओनसोलाव बयखौबो रंजाहोदों। बबेखानि 150 सा हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना खनसेयैनो जुलि लानायखौ नायनो आरो बोर सारस्रिनो थाखाय ओनसोलनि गोबांसा सुबुंफोरानो दिनै भबानी मन्दिराव थुबुर जाहैदों होननानैबो मिथिनो हादों। जम्मु एन्ड काश्मीराव भारतनि रैखाथि बिफाना 3 उदखारिफोरखौ जिउ फोजोबनो हादों। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला जम्मु एन्ड काश्मीराव थानाय अवन्तीपारानि ट्रायल ओनसोलाव 3 उदखारिफोरखौ भारतनि रैखाथि बिफाना जिउ फोजोबनो हादों। मख'नो गोनांदि जम्मु एन्ड काश्मीराव थानाय अवन्तीपारानि ट्रायल ओनसोलनि मेन्दुरा मुंनि मोनसे जायगायाव भारतनि रैखाथि बिफाना गोख्रों अपारेसन खालामदोंमोन। जाहोनाव 3 उदखारिफोरा रैखाथि बिफाननि गुलि फोनांजानायजों जिउ फोजोबजादों होननानै जम्मु एन्ड काश्मीरनि पुलिस बिफाननिफ्राय मोनथिनो हादों। सल'निफ्राय मोनथिनाय बादिब्ला जम्मु एन्ड काश्मीरनिनो पुलवामा जिल्लायावबो भारतनि रैखाथि बिफाननि गोख्रों अपारेसननि जोहै 2 उदखारिफोरखौ सारेन्डार खालामनो हादों। मोनथिनाय बादिब्ला पुलवामा जिल्लानि सिङाव थानाय ललहारनि ककापारा ओनसोलाव उदखारिफोर थाफैनाय खौरांखौ रैखाथि बिफाना मोनथिनानै थांनाय शुक्रबारनि हरावनो गोख्रों नोजोर होनाय जादोंमोन। जाहोनाव मोन्नैबो हानजाया मोगा-मोगि जानायजों उदाङैनो गावलायलायनायबो जादोंमोन आरो 2 उदखारिफोरखौ सारेन्डार जाहोनो हादोंमोन होननानै सल'निफ्राय मोनथिनाय जादों। BCCIनि आफादगिरि सौरभ गांगुलीनि देहानि थासारिया दिदोम आरो शुक्रबारखालि डक्टरा बिखौ आरोबाव नायबिजिरनायनि सिगाङावनो बिस्तिबारनि हराव बिखौ मोजाङैनो उन्दुलांहोदोंमोन। मोनथिनाय जायोदि बिखौ क्रिटिकल केयार इउनिटनि मोनसे गावारि खथायाव लांनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि थांनाय बिस्तिबारखालि भारतनि बारग' केप्टेनखौ देहा फाहामसालियाव सोनाब बेंगलनि गिबि मन्त्रि ममता बेनार्जीआ खौरां लाहैयो। मोनथिनाय बादिब्ला बेहाय फैनायनि सिगाङावनो सोनाब बेंगलनि गिबि मन्त्रिया सौरभ गांगुलीनि देहायारि हाल-सालनि सोमोन्दै मबाइलनि जोहैनो खौरां लाहरग्रोनाय जादोंमोन। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला बारग' आगसि आखाइनि बल खानगिरिखौ बुधबारनि बेलासियाव बिनि बेहाला रेसिडेन्सजों EM बाइपासआव गावारि देहा फाहामसालिसिम लांनाय जादोंमोन। मानोना बियो सानदोंमोन दि गोदोनायाव मोनसे रोखोमनि सानाय सोमजिदों होननानै। भारतारि महरगिरि आरो मेथाइ रोजाबगिरि श्रुति हासानआ गुवाहाटीनि मुंदांखा इलास्ट्रेटर आरो डुडल आर्टिस्ट शान्तानु हाजरिकाजों डेटिं खालामदों। सुलुङाव मोनथिनाय बादिब्ला हाजरिकाया गुबैयै आसामनि सिङाव थानाय गुवाहाटीनि थागिबि, नाथाय आथिखालाव बियो मुम्बाइआव थायो। मोनथिनाय बादिब्ला 2014 मायथाइयाव रेड बुल डुडल आर्ट बादायलायनायाव शान्तानु हाजरिकाया साबसिनथार डुडल आर्टिस्ट महरै बान्थाखौ आवथायनो हादोंमोन।
मख'नो गोनांदि श्रुति हासाननि जोनोम सानाव सान्तानु हाजरिकाया गावनि ससियेल मिडियायाव फावखुंग्रिनि जोनोम सानखौ गाहाम हामलायनाय बावहरो। आरो बेनि अनगायैबो बियो मोनसे टुइटार एकाउन्टनि जोहै गांसे फट'जों लोगोसे जोनोम साननि गाहाम हामलायनाय बावहरबाय राजखुंग्रि होननानै फोसावनायखौबो सुलुंनिफ्राय मोनथिनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।